हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायनो थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय बे ब्लगानो जाबाय गोदान मोनसे मोजां माने जानाय लोंनाय बायदिसिना बेसादनि आं मोनसे दखानखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै रोङियाव गोदानै दखान खुलिनाय माने बाजार अल इन माने वान बाजार अल इन वाननि बिगोमा नैया पपि सरनिया बसुमतारी मा खबर मोजां माबायदि सलायदों दखाना मोजां सलायदों आচ্ছা बेसे दिन जाखो बे दखान खुलिनाया फार्स्ट जुलाइआव स्टार्ट खालामदों फार्स्ट जुलाइआव स्टार्ट खालामदों दा बे नै साननैसोआव माबायदि मोनदों रायजोफोरनि अननायखौ कोअपारेटिभ सहाय मोनदोंबा मोजां मोनदोंबा नतुन ना दा गोदान समय नांगौ आं दा दखान एसे खिथिनांसै नैबेनो जाबाय बाजार अल इन वान रङियाव गोदानै खुलिदों नोंथांमोना जुदि रङिया बे सस्ति हस्पिटाल खाथियाव जुदि फैफ्लाङोबा बे लामा सेरावनो बे जि माने गोदानै खुलिनाय बाजार अल इन वान होननाय जि माने गोदान दखान बे दखानखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बायदि बायदि रोखोमनि न'नि नांगौ बुस्थुफोरखौ नोंथांमोना लाजोबनो हाजोबगोन बिथिंबो नाय नैथिंबो नाय सारिगिदिं सोरगिदिं दंजोबो सोरबा जुदि गिफ्टफोर होनोब्लाबो गिफ्टफोरबो नैयाव नुनो मोनगोन नोंथांमोना बायनानै लांनो हागोन नैया কি খবৰ দা ভালে বাজাৰ কৰিছা অলপ মানে চাইছো আৰু অলপ কেনেকুৱা লাগিছে ভাল ধুনীয়া এই মানে আপোনাৰ ৰাস্তাৰ ওচৰতে পাৰ্কিং চাৰ্কিং সুবিধা হয় আপোনাৰো ভাল হ'ব ৰাইজৰো ভাল হ'ব বঢ়িয়া नोंथांमोना नुनो मोनगोन नैया नोंथांमोना दा दिन्थिगासिनो दङ आङो बाजार अल इन वान होननाय मोनसे गोदान दखान बे गोदानखौ नोंथांमोना नायबाय लाफानो जाबाय आइटेमखौ नुनो मोनगोन साबोनफोरबो दोङो बा जिखुनु माने न'नि इउज खालामनाय दालि आटा मैगं गासैबो मोनजोबगोन बेफोरखौबो नोंथांमोना माने बायफैनो हागोन जोंनि रङियानि जायफोरा खाथियाव दङ बेखौसो बुंदों आं नोंथांमोना जानाय लोंनाय बा जै माने न'नि बेसाद बे बेसादखौबो नोंथांमोना बेहाय लांफैनो हागोन आरो कनसेप्ट थायो बेहायनो माबायदि नांदों थानानै मोजां नांदों ना दे थिगैनो लाजियो नै बिसोरो रायजोफोर जोबोद मोजां नाङो जुदि मोनसे दखानाव हाबनानै गासैखौबो जुदि नोंथांमोना मोननो इस्सा माने मोननो लुगैब्ला माने बारा टाइम लस जाया मोनसे दखानाव हाबनानै नोंथांमोना माने बेहाय माने सब गासैखौबो हाबनानै माने लांफैनो हायो आरो थान्दाबो मोनगोन नैया आइसक्रिमफोरबो दङ नैयाव आइसक्रिमफोरबो दङ पियासबो दङ गाइखेर न' हुगारना न' लिरग्राफोराव दङ माइरं नांगोन पेम्पार्सफोरखौ लांना गासैखौबो माने नांगौ बेसादखौ मोनजोबगोन आरो डिसकाउन्टआव मोनजोबगोन आरो बेहाय नै ड्राइ फ्रुइटफोर दङ जेनेকৈ माने जोङो नै काजु बादामफ्रानो जा दा नैबे खेजुरानो जा गासैखौबो मोनगोन मोजां आख्रुट गासैखौबो मोनगोन आरो
मोजां नांदों नैया गथ'फोरनि गेलेनायबो मोनगोन नैया नै गथ'फोरनि गेलेनायफोरखौबो मोनगोन नों जाय फैयो माने थान्दाफोरखौबो आंथ' बिखिथिबा निथि मोनगोन नै थान्दाफोरा बिराद बरिया दोङो नैया उनाव लोगोआव पारफिउमफोर मोनगोन बिदि दोङो पुरा पारफिउमानो गोजा नैया सायावबो दंजोबो बिराद मोजां नांदों पारफिउमफोरखौ नैया जिखिनि देलायनाय बेसाद बे देलायनाय बेसादफोरखौ नोंथांमोना माने मोननो हागोन जोबोद मोजां नैया बरियासो नोंथांमोना लांफैनो हागोन आइजोफोर रायजोफोर आं दायो जायगाखौ नोंथांमोन फिन खेबसे खिथाबावनायदों बेनो जाबाय रङिया ससाइटि होनना बुङो सस्ति जि मेडिकेल दोङो बे मेडिकेलनि खाथियावनो नोंथांमोना नुनो मोनगोन बाजार अल इन वान होननाय मोनसे जि माने दखान बे ग्रसारि दखानखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नोंथांमोना फैनानै जाहाथे बेहाय माने नोंथांमोना बाजाराव फैनो हागोन माने बिखेख करि माने रङिया खाथिनि मानसिफोरखौ बुङो आरो रङिया खाथिनि जायफ्रा रङिया खाथि खालानि गामि सेरनि दोङो बा टाउननि मानसिफोर दोङो नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन आरो बे माने दखानाव फैनानै बाजाराव फैनो हागोन थ' दिनैनि आं बे नोंथांमोननि सायाव दखान खिथिनायखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव जनायबानो जाबाय नोंथांमोना नायनाल' दोनो नोंथांमोना बेल आइकनाव दाबायना बेल आइकनाव दाबायनांगौ थ' दिनै आं नोंथांमोननि सायाव बेखिनिखौनो माने खिथिनानै बेखिनि दिन्थिनानै नोंथांमोननि सायाव एसेयावनो माने दोननोसै थ' बाय